नै जोंना प्रडिउसारा बेनो सिंगाराबो बेनो एक्टराबो बेनो आरो अबे चेनेलाव हगारगोन खोन्थाना एसके प्रडाक्सन नायबानो जाबाय नोंथांमोना बयबो कनिका बाजैनि आरो एसके मोजां दे Cinematic. How looking? Wow, beautiful. Man. Full logo. Please. Oh my God, you can How beautiful girl. Oh my God, from Bogamo. Beautiful girl. Oh my God, smelling. Oh, awesome. Wow. Beautiful. Awesome. I look here, smiling tonight. The makeup. I have you. Oh, who is this? Who is this? Ini YouTube ni pesiang ni saya nak lihat video ni. Dalam apa? Nah. Dalam. Oh, gila ya. Wisam. Wow. Mona. कुछ कर रहा है ना जी यम जागोन माखा आंखौ बुस्थु थिखोनो होदों एफा मोजां देलायनाय सिख्लाखौ बिदि थिखोनो होयो दुफावलु बारखोलाय ओंखारलाय दाउखोलाय फावसालाय गोजौआव नों फैमारा फै ल युल'मेन बो बाक्सुफ्रा Live code house fans then so उताइसे नागे ओइनैहाय गथ'खौ साइड होदो गुमै बोरै मोनदों मा मोननो बोथोरा बारा दिनै अखा हानाय नङाना होमबाबो दिनै दुफावलु वलनि टप साथा बेयावनो जागोन शुटिंआ बेयावनो लागोन आरोना नै लेंहरगासिनो इधर गवा वाव दुफावलु बार खोलो बारदों दाख्लैनि बायदि एखे जानाय नंला ना नै आसुरा बायबाय आंना आसुरा केमेरामेन रेडी बार kamangko एकदम हवा कमांगो चाटी उड़ा पकाओ wah iya gitu Come on, speed, quick, quickly, speed, wah, निकले mana masih mana 10 taka, 2 kg lom, 50 lah, khura, निकले mana masih mana 10 taka. नोंसोरनि बिराद मोजां मादो बेफार खालामनो हागोनलै एसे गना कमांको बार बिराद बार मादो थिखोनो मोनदों माबादि फैसा खाले बे ल'आनो बेसेन दं 49,000 आयो आरो इयो 1.5 लाखनि नै इयो 1.5 लाख आयो केमेरा बै खर'आ कम्पिउटार फैदों नै जेंगावलिया मिसेस जेंगावलि जानो गोनां जेंगावनि बिसि मिसेस जेंगावलि शुटिंआव दंमोन केमेरा लालायदों मालाय बिदिनो नै बे बुस्थुआ 7,000 नो आयौ दा माइब्रा बिदि दोननो माइब्रा बिदि समायनो आरो माइखौ नायल' जायल' आयंआ फैलायबायनो थाबायबोदों नामा माजों फैदों
मालाय नै दायो जोङो ओंखाम जानानै आरो शुटिंआव थांगासिनो आरोना दहायनि लकेसनावनो लागोन गुमै मा ओंख्रि मोनजाखो दाउदै दालि दाउ मासे मासे दालि जुल साननि ना दा मोनायावसो सुनाय स्पेसियेला मोनायावसो जायो नायलांबाय थादो होमबा जों दा आरोबाव अखा हाबाथाय गैला अखा हाखाया दिनै एसे स्रां जाबाय गाबोन अखा दंना दङ फुंखिनियाव एसे दिनै जोबजोबगोन जानो दिनै जोबगोन ना गाबोन जोबगोन माने दिनै जिमान हायो बानाय खालामसिगोन आरोना ओमफ्रायो गाबोन सस थानायखौ मोजां ना जास्लाबलायाखै जों माने एसेल' जादों होनदों मिसा दाउ मासे होनायखायसो एसेल' जादों दाहाय दाउ गिदिरखौ दरबा दरब्रै गिदिरखौ माने बुरजा मोनबाथाय बांसिन जागोन आरो गुसु बार Orang Ponang. Video Ponang itu dulu. Video kamu punya yang zoom lagi tu. Komen apa? Kaman kalian nasi kalian. Malah saja misi lama. Biasa kena ulta pergi. Bema mema bedi jauh sebelah. Bisa mah dia biasa kau pergi dia. Kiska beta? Senilai. Ayo, oh, kamera bro. Nah, ordeng nih go. Ready? Kamera, action. Ready. Hai, मा खालामनो नागिरदों? बेखौ मा खालामनो नागिरदों? हाबानि माबा मा होनो नायनो थांनायाव लांफानायनि? अ बिबान लांनायाव ए अ लायनो बिबान लांफाय बेखौ बानायनो नागिरदों ना हिन्जाव बेलेग तयारि बिराद बुस्थु नांगौ होनदों अ एसे मानसि बुरजा होनदों बेग सेग लानानै अबेबा खारनोसैलाय ना itu baby kuy साननैयाव खोब अखा बेखायनो साननैया जों थांबाय दिनैनिफ्राय जों जागायदों गाबोन जोबथा जागोन बेनि उनाव बैसागु संक्रान्ति समाव बे एलबामनि जागोन एसके प्रडाक्सन हिसाबै बेहाय गिबि खेब Line in. Bluetooth mode. Bluetooth connected.